माननीय जोंनि नैबे दिनै चिरां डिस्ट्रिक्ट भटार पार्टी इन्टारनेशनेल अफिसाव गासैबो बिपिआइआव मावग्रा कर्मकर्ता ब्लक सार्केल सेक्टर बुथ भिलेज आरो बाहेरानिफ्राय नुजाफैनो हानाय जोंनि मिडिया रिपर्ट बिदा फंबाय सनाफोर जों नोंथांमोनखौ नुनानै नै दिनैनि रिपर्ट लानायाव बहुद गोजोनथाव फैदों आरो धन्यबादबो होबाय आरो जोंनि मावनांगौ हाबाफारियाबो जालांगोन बेखौ जों आसा दङ आरो जानांगौ। दा आं बेनो बे फंसे खोथाखौ बुंनो सानदों जोंनि नैबे अरन बसुमतारीनि सोमोन्दैयै बिथाङा गोबां बोसोरनिफ्रायनो बरदाय ब्लक एरियायाव मावबोदोंमोन प्रेसिडेन्ट जानानै दैदेनगिरि। नाथाय बे बिथाङा थांनाय बोसोर 2019आवनि जाखिनि लकसभा इलेक्शन जाना थादों बहायबो बहुत बदनाम होदों। हारसिंनि बे खारबायखौ मावो दस्रा पलिटिकेल पार्टिनिफ्राय जोबोरैनो थाखा बियै जानानै फुरा डिस्ट्रिक्टखौ बहुत बदनाम खालामगासिनो दङ आरो बिनि मावनाय हाबाफारिखौ गासैबो डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेलसिम स्टेटसिम गासैबो मिथिया नङा मिथिगासिनो दङ आरो जों गासैबो डिस्ट्रिक्टआ लाजिनांगौ जानानै फैगासिनो दङ। बिथाङा मोजां मावोमोन गोदो किन्तु गेजेर ससेनिफ्राय बहुत समायथावै खामानिखौ मावनानै थांनायनि जाहोनाव बिथांखौ दिनै जोङो फुरा डिस्ट्रिक्ट स्टेट सेन्ट्रेल बिसिमा रिपर्टआ सहैबाय। आगोलबो मावनाय आरो नै दाबो 2024आव नै दाख्लैबो मावनानै देखायबाय बियो। मा मावदों बिथाङा गावनि पार्टियाव थानानैब्लाबो बिपिआइआव थानानैब्लाबो दिनै मावथावै खामानिखौ बे मावनानै देखायदों। बे समायाखै बहुत गाज्रि हाबाफारि मावना देखायदों। बेनिखायनो गासैबो जोङो रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानावफोरा बहुत दुखुआव दङ बिनि सायाव। जाहाथे बेबायदि मावामोनबा मोजांमोन आरो दा बेखौ साननो हाबाय जोङो एक बार नङा दुइ बार नङा चारि बार बेबायदि मावलांग्रा मानसिया जेब्लायबो गाज्रि खामानि मावनो थाखाय जेब्लाबो खोदोमखौ बारायबाय थायो। बिनिखायनो दिनै जों रिपर्टखौ स्टेट लेभेलनिफ्राय सेन्ट्रेलसिम जों रिपर्टखौ हरनानै बे रिपर्टखौ मोननो हादों। दा मा आदेश सफैदों सेन्ट्रेलनिफ्राय आरो स्टेटनिफ्राय बेखौ सासपेन्ड खालामनो थाखाय नैबे लिरनानै हरनाय आदेशखौ आं फरायनानै नोंथांमोननि सिगाङाव सारमोननि सिगाङाव बेखौ आङो बुंनांगौ खोथाखौ आं एसे फरायनानै खिन्थानाय जानोसै। दे बेखौ लिरना हरदो जोंनि एमपि ललित पेगु प्रेसिडेन्ट सारा भारतनि जानानै दा बर्तमान दंथ'यो। पत्र द्वारा निर्देशना দিয়া যায় যে নির্বাচনের সময়ত বিটিসি 2020 লোকসভা और 2024 দল বিরোধী কার্য তথা নিজ দলৰ থাপ্তি থকা সত্ত্বেও অন্য দলক ভোট দিবলৈ কৰা সংবাদ মেল কাৰ্যৰ বাবে চিৰাং জিলাৰ অন্তৰ্গত বৰদাঙি ব্লক সমিতিৰ সভাপতি শ্ৰী অৰুণ বসুমতাৰীক আজিৰ পৰা সহ্য হোৱাকৈ দলৰ পৰা 6 বছৰৰ বাবে নিলম্বিত কৰা হ'ল। তেখেতে দলৰ কোনো কাৰ্যসূচীত অংশগ্ৰহণ কৰিব নোৱাৰিব আৰু কোনো দলীয় কৰ্মীয়ে তেওঁৰ সৈতে যোগাযোগ ৰাখিব নোৱাৰিব। बे ललित पेगु रायजिक सभापति अखम रायजिक समिति भटार पार्टी इंटरनेशनल प्रतिलिपि प्रेरण। 1 नम्बर केंद्रीय समिति सेंट्रल कमिटी बीपीआई। 2 नम्बर सर्वभारतीय समिति ऑल इंडिया कमिटी बीपीआई। 3 नम्बर चिरां जिला समिति डिस्ट्रिक्ट कमिटी बीपीआई। इति ललित पेगु रायजिक सभापति। बेखिनि खोथाखौ दिनै सारमोननि
प्रेस मिडियायाव नोंथांमोननो जनायनो होननानै सारमोनखौ आयोजन खालामहरनाय जादों जाहाथे बे खामानि जेन' मोजाङै मोजां जालाङो आरो बेबायदि मानसि थायोबा जोंहा बहुद उननि जोरियनि थाखाय गलाम गरिब फखि फरदान एम्फौ एनला गासिबो संसार जालांनो थाखाय बयहाबो गोसोआव थायो बेबायदि खामानि मोजां आगान सुरलांनाय खामानियाव बेबायदि हेंथा होग्रा मानसि थायोब्ला भबिष्यतनि थाखाय जेब्लाबो देशद्रहि होनजायो बेखौ होनो देशद्रहि देशनि थाखाय बहुत कलंकित खालामग्रा देशखौ सर्बनाश खालामग्रा होननानै बुंनाय जायो दा बेनिखायनो बे फंनैसो खोथाखौ प्रेस मिटआव होनानै आंनि बुंनांगौ बक्तब्यखौ बहायनो आं फोजोबनाय जाबाय जय भटारसि